खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ थ' दिनै जाहैबाय 15 एप्रिल आरो बे ब्लगखौ आङो ओंखायनो बानायदों जे माने दिनै जोंनि रायजोनि मानसिफ्रा ओंखारगोन नालाय मोसानो जोंनावबो मोसानो फैगोन थ' आं बेखौ देखायनो थाखायनो बे ब्लगखौ जागायबाय आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय थादो नै गिबियावनो जोंना गथ'फोरनि हानजाया फैबाय आरोना बिसोरखौ फैगोन होननानै मोनथियाखैमोन हठाथनो फैबाय आरोना बिसोरबो दिनैनिफ्रायनो बेरायदों जानो हागौ नायदो नोंथांमोनाबो बिसोरनि रंजानायखौ एसे फैसा मोननाय नङा नङाबा फै मोसाबाय फैसा हरा नङाबा फै दे मोसाबाय बेनोथ' होनदां मोसायाबा मोना थ' मोसा दे मोसा deh mosa boleh gadeng malah dia nak gadeng beras gadeng बैसागु बोथोराव उन्दैफ्रा गिदिरखौ सनमान खालामनाय आरो गिदिरफ्रा उन्दैफोरनो बोर आरो अननाय होनायानो जोंनि सोलिबोनाय हारिमु आरो बे हारिमुवा दासिमबो थांनानै दङ आरो इयुनावहालागैबो थांनानैनो थागोन बे उन्दै खुदियाफोरानो जोंनि इयुन आरो बिसोरनो जोंनि इयुनखौबो फोरोंलांगोन थारैनो जोंनि हारिमुवा बेसेबांबा समायना मा नाम बेना नै दायो सफैलायबाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि हानजाया बिसोरबो दिनैनिफ्रायनो बेरायदों माने दिनैनो जोंना गामियावहाय खुदियाफोरनि हानजा सेंग्रा सिख्लाफोरनि हानजा आरो बोराय बुरै थामहिनबा आंनि हानजा बिसोर गासैबो बेरायजोबगोन आरोना आंबो बेरायगौमोन नाथाय आं देहाखौ थिग मोनाखै नालाय ओंखायनो बेरायाखिसै उननि बोसोरफ्राव नायनोसै थांनाय बोसोराव आङो जोंनि न'आवहाय जेब्ला हाबदोंमोन बिनिफ्रायसो ससे बेरायफादोंमोन आरोना थ' आइ होप नेक्स्ट इयार आङो बेरायनो मोनो दायो बैसागुनि मुङै न'आवनो बानायनानै दोनखानाय माइब्राखौ एसे होबाय जाय लायो आरोना बैसागुआवथ' बयबो लाखायो नालाय जोंना एसेब्लाबो होबाय जोंबो बिसोरनोबो एसे जाय लायो बिसोरो लाबाय आरोना बेखौ रावबो गाज्रि दामोनसै रंजालि बैसागुनि दिनै बाजै मोनहानाव माने एसे मोसाफैबाय आरो नैजे सेंग्राफोर दं सेंग्राफोर नैथिंजाय
सिख्लाफोर दं जिरायबाय मेंनानै बिसोरो बिरादनो नै इथिंबो सिख्लाफोर नै होफिन फैसाखौ लानोनो र' दे ओरैजाय दे आयं बोरो 산치는 좀 모자라. 일라이 비죠. 오베. 일라이. 산치는 좀 모자라. 산이 좀 이렇게 돼. 얘기시. 네 로. 아이고. 라라로 기박이야 기박이로. 빠지고. 라라라라. 바이럴 감나 그리고. 인정 뭐니니. 아너 인정 누가 봐. 아너 인정 누가 봐 그래. 가본능. Ada pula ya? Deh, oh, deh. आरो नै फाइनेलि जोंनि बोराय बुरै हानजाया सफैबाय मोनागुलायबाय आरोना बेराय दिनैहाय जोंनिथिंजाय बेरायजोबदों ओमफ्राय गाबोनहाय दस्रा साइडजों बेरायगोन आरोना दिनैनो जोंना मोनथाम हानजायाबो जोब्बाय आरोना खनसेयावनो नायलांबाय थादो जोंनि बोराय बुरैनि हानजानि मोसानायखौ
ओरै फै बाजै बाजै दायो नै आइ बाबा उन्दैमोननावहाय सफैबाय मोसानो ओमफ्राय आंबो आइखौ एसे हेल्प खालामनो होननानै फैबाय आरो बेनि उनावहाय भिडिअखौ आङो बांद्राय गोलाव लाबाय थायाखिसै भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना फोरमायदो आरो गामियाव बिदिनो मोसानाय जादों नामा बेखौबो फोरमायहरदो भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय